इराननि बयनिख्रुइ देरसिन आयतल्ला आली खामेनी सुप्रिम लिडार रायजो राजा नोंथांमोन। बियो आमेरिका आरो इजराइलनि गाग्लोबनायाव रिसेन्टलि बावैसो सिगां इरानाव जिउ जोब्बाय, थैबाय रायजो राजा नोंथांमोन। नोंथांमोना बे साननैसो नुगासिनो निउस आरो बाथ'रिफोराव नुगासिनो दं। मानोना दा इराना ओरैबायदि खर' गाज्रि जाबाय, मानोना बे सुप्रिम लिडारा थैखांनायनि उनाव ओरैबायदि रकेट गावबाय, 10-12थासो रायजोआव माने रकेट गावनानै हुलुस थुलुस खालामना जोब्बाय आरोना रायजो राजा नोंथांमोन। ओरैबायदि जादों, नङा होमबा? दा नैबे आयतल्ला आली खामेनी सुप्रिम लिडार थैनायाव आमेरिकानि रायजो राजाफ्रा, पाब्लिकफोरा माने सेलेब्रेट खालामदों, इन्जय खालामदों। मानोना जोबोद गोजोननाय मोनदों। आयतल्ला आलीया जादों सासे एक नाम्बार माने आतंकबादिनि एक नाम्बारमोन। बियो माने बयनिख्रुइ देरसिन आतंकबादिनि एक नाम्बार होननानै बेखौ मोनथियोमोन। आरो बियो हाजार हाजार मानसिनि माने जिउ लाबाय, माने एक्रस इन द वर्ल्ड, बुहुमावनो आरोना हाजार हाजार मानसिनि जिउ लाबाय होननानै जिथुनाखि जोंहा डनाल्ड ट्राम्प, आमेरिकानि प्राइम मिनिस्टार, आमेरिकानि बिथाङा माने स्टेटमेन्ट होदों आरो बिथाङा फोसावदों आरो जास्टिफाइ खालामदों। बेनिखायनो बे खामेनीखौ जिथुनाखि इजराइल आरो आमेरिका लोगो नांनानै बेखौ खाबु लानानै बेखौ बुथारनाय जादों आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' बेयाव दा ओरैबायदि नोंथांमोना नुनो मोनदों, जोंनि भारतआवनो जोङो लखनौआव नुनो मोनदों, जम्मु काश्मीराव नुनो मोनदों। मानोना मुस्लिम कमिउनिटिनि मानसिफोरा माने आमेरिकानि जानानै बिरुद माने प्रतिबाद खालामदों, माने धरना होदों। माने धरना होनायनि गेजेरजों भारतनि माखासे सम्पथिफोरखौ धंस खालामदों। दा गाव भारतनि सिङावनो थानानै बे लखनौआव थानाय, जम्मु काश्मीराव थानाय मुस्लिमफोरनि गोसोनि साननायफ्रा माबायदि नुवाखै? बेसेबां गोजाननि खोथाखौ लानानैबो, थैनायखौ लानानैबो बिसोरो मा खालामदों? बेयाव प्रतिरद खालामदों। बिसोरो इसिबां ओरैबायदि खौसे दं, ओरैबायदि इउनाइटेड, माने मुस्लिम होनबा माने सिंगोल लार्जेस्ट कमिउनिटि आरोना। बिसोरो माने बिसोरनि साननाय हनायफ्रा एखे आरोना, एखे मोनसेल', माने धोरोमाबो मोनसेल', साननाय हनायाबो मोनसेल'। थ' बिसोरो माने बिफा थैनाय बायदि ओरैबायदि दुखु खालामदों, ओरैबायदि माने आन्दलन खालामदों, प्रतिरद खालामदों। थ' बेखौ नायोब्ला बिसोरनि गोसोनि साननाया जोंनि भारताव दंब्लाबो बिसोरनि गोसोआ माने नेगेटिभ। माने जाय समाव 2025नि 22 एप्रिलाव जम्मु काश्मीराव जानाय जिथुनाखि मा जायगामोन बियो, पहेलगामाव जानाय 26 जन सिभिलियान निरदुसि दाय गैयै सुबुंफोरखौ जेब्ला टेररिस्ट उग्रपन्थिफोरा हिन्दु ना मुस्लिम होननानै जेब्ला सोङै गावथारदोंमोन, बे समाव बे जायगानि मुस्लिमफोरा सासेबो माने लामायाव ओंखारनानै प्रतिबाद खालायाखै, माने धरना होफैयाखै। मानो बिदि खालामखो बेबायदि? थ' बिनिफ्राय जोङो मोनथियो बिसोरो जोंनि हिन्दुनि फारसे माने जेबो माबा गैया, दया मरम गैया, सापर्ट गैया, मदद गैया। बिसोरनि साननायफ्रानो गासिबो नेगेटिभ आरोना। बिसोरो गावसिनि हारिनि फारसे सिन्था खालायो। जेब्ला दाख्लैयो नोंथांमोना नुनो मोनबाय, बांलादेशआव सासे हिन्दु मानसिखौ ओरैबायदि दंफां सायाव खाखोनानै गोथाङैनो सावथारबाय, अब्ला बे मुस्लिमफोरा बहा थांखो, बहा गोमादोंमोन? जे बिनि सायाव मानो धरना होआसै, मानो बिरुद प्रतिबाद खालामासै? थ' बेफोरनिफ्राय जोङो मिन्थियो बिसोरनि साननाय हनायफ्रा ओरैबायदि माने थार्ड क्लास, ओरैबायदि
नेगेटिभ ओरैबायदि माने जोंनि रायजोनि फारसे इण्डियानि सिङाव थानानैबो बिसोरनि साननाय हनायफ्रा माने बिसोरो गावसोरखौनो वी आर नट इण्डियान वी आर इण्डियान वी आर सिटिजेन अफ इण्डिया होननानै बिसोरो साननानै लाया। बियो फोरमान जादों रायजो राजा नोंथांमोन। गोजोन्थों। थेंक इउ लाभ इउ अल।